Hai लोगोफोर, लाइभ फैलायबाय फार्स्ट टाइम इउटुबाव। आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनो थाबाय। दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैदों आरोना आङो। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय। सोर सोर आरो साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ गासैबो साबस्क्राइब खालामना ला आरोना लोगोफोर। आंबो नोंसोरखौ साबस्क्राइब खालामफिनो आरोना। जाय आंखौ साबस्क्राइब खालामगोन आं बेनोनो साबस्क्राइब खालामफिनखायो आरो। मा? रावबो गैखाया सासेबो। गोदान आरो चेनेलाबो। आं बिदिनो लाइभ फैबाय थागोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनो कमेन्ट हरोबा आरोना। जुदि आंजों थाफायोबा नोंथांमोनाबो आंनि लाइभ फैनायाव रावबो गैखाया। सासे फैयाखै माथो ना लाइभ जायाखै आंनिया होनाया 3 मिनिटल' होजायो दख' हाइसानो। सासे जाखांफैयाखै माथोलाय लाइभआव। सापर्ट खालामदो आंखौबो लोगोफोर। बाय लाइभ बेसे मोनदों होननानै जाबाय आं।